खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आरो रंजालि बैसागु बोथोरनि नोंथांमोननो साफ्रोमनोबो हामलायनाय जासिहरबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअ मानि जाहैगोन, जोङो सेरापुन्जियाव फैगासिनो आरो शिलं खारबाय, बिनिफ्राय सेरापुन्जि फैनाय लामाजों फैगासिनो। दा टाइमा 2:30सो बाजिबाय। जोंहा आरो जोंजों न'खरसे फेमिलि फैफादों, बिदिनो जों दा फैगासिनो। आङो गुवाहाटिनिफ्राय फैनायफोरखौ बिदि जेबो लायासै आरो आं गेजेर ससेनिफ्राय लाबाय। दहाय 11थासोआव जोङो गुवाहाटिनिफ्राय ओंखारबोनाय जादों आरो बेनिफ्राय दिनैथ' गुड फ्राइडे नालाय शिलंआ फुरा बन्द', माने दखानफोर खुलियाखै होनना बुंजागोन, बन्द'आनो गोजा। बेनिफ्राय फिसा फिसा गंफा गंनै खुलिदों आरो बिनि थाखायसो, नङाब्लाथ' जों माने जाम मोनगौमोन। बेनिफ्राय नै दा सेरापुन्जि मोनैनि सिगां ब्रिज दङ, बेहाय नोंथांमोनाबो फैनायफोरा मोनथिखागो आरो बयबोथ' नायखांखाबाय फैखांखानाय। बेनिफ्राय नैबे ब्रिजआ बेनो आरो बुहुदानो बेहाय गारि लाखि लाखि नायो, ओमफ्राय आङो आरो ओंखारनो बानानै माने लाखियासै। बेखिनियाव माने बुहुद जुखाम सावनाय फानदों आरो माने जागायानो जुखाम जुखाम मोदोमलायदों। नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामनानै होदो। दा जोङो नै मोनसे नायग्रायाव हाबफैदों आरो मा नाममोन बे नायग्रानि नामा बावबाय आङो। बेनिफ्राय गारिखौ दोननानै दसे बेहाय नायनायसै आरो नै बिदि माने गाहायथिं मानसिफ्रा थांनो हायो आरो, थांनानै बैदि खुन्था दोङो ना, बिदि खुन्था सेर सेर थाबायनो हायो। बेनिफ्राय आं आरो एसे गिनायबो मोनोना थांलायासै, बेनिफ्रायनो नाहरबाय। वाटारफल दङ आरो मा मा दंबावोमोनबा, बेहाय शुटिंफोरबो खालामनो हायो, लिरनाय दंखायो बेहाय। बोथोरा आरो बेखिनियाव माने बिदिनो खोमसि अखा हाहां हाहां, माने अखा हादोआनो दे, अखा थाइफ्रिदों। ओमफ्राय बुहुदानो गोजांनानै बिदिनो जेकेटफोरबो गानदों आरो, ओमफ्राय जों गानथ'वाखै, माने थान्दाखौनो मोनदों मोननाया। ओरैबायदि बार सिउ सिउ अखाबो थाइफ्रिदों, खानायफोरा आंनि अबस्था गैला, जेथो जाजोब्बाय। माने बार मोनबो मोनबो गारियावबोथ' बिदिनो माने बार मोनबोनाय जादोंना, जेथो नांजोबखाबाय खानाया। बेनिफ्राय नोंथांमोननो आं थांनो गोनांनि एसे देखायबावबाय। गाहायथिं बुहुद मानसि थांदो, हमनो हायाखै आरो बेहाय। बेनिफ्राय बै नुहुरनाय न'आव माने बिदि ड्रेस गाननानै जोङो फट' लानो हायो आरो, बिसोरनि ड्रेसखौ गाननानै फट' लानो हायो। दानिया जों बिनिफ्राय गिदिंबोफिननोसै। बेहाय फैयोब्ला जों दसे समनि थाखायब्लाबो फ्रेश रिलेक्स मोनो। आरो नै बेखिनियावबो नायबावदों मानसिफोरा, दहाय जों नुबोनाय बैसा बिदिनो नायग्रा आरो बेखिनियावबो। बेनिफ्राय अखाबो हादों नालाय मानसिफोरा एसे माने गारिफोरनिफ्राय ओंखारनानै नायनायखौ खम नुदों आरो। आंबो ओंखारनो बानानैनो माने ओंखारनाय जायासै, अखाबो फिसा फिसा हानायखाय। बोथोरा माने बेखिनियाव दसेनो माने सोलायनाय फैदों आरो। जों दा थांगासिनो मोननोसै सेरापुन्जि। बेनिफ्राय नै जों दा सेरापुन्जि मोनथारबाय आरो, बै माने टाउन माने सकखौ मोनबाय आरो। बेनिफ्राय बिदिनो दसे थाबाय, बेयाव थानानै जों दा ओंखाम जानो नागिरदों आरो। वाटारफल नायनायखौबो बिसोरो बन्द' खालामनानै होदों दिनै, अखा खुवाया बारा जानायखाय जेबो नुवा होननानै बुंदों आरो बिसोरनि जायगानि मानसिफोरा। बेनिफ्राय सेभेन सिस्टार्सखौबो जोङो माने गाखोनो बानानै नायहैनाय जायासै। बेहाय नायदो खोमसि मोनानाय बायदि, नाथाय एफा खोमसि जायाखै, मोनायाखै, स्रां स्राङानो बेखिनियावल' बिदि आरो। ओमफ्राय बयबो जेकेट गाननो गोनां जादों। जों दा नै फैफिनबाय आरो सेरापुन्जिनिफ्राय। आरो नैबे लामाखिनियावबो बिदिनो नायग्रा दङ, बेहाय हाबनो होननानै गारिखौ लाखिथ'नायसै। नैबेखिनियाव नाया मानो स्रां स्रां, दहाय सेरापुन्जियावथ' खोमसिमोन ना, माने हर जानाय बायदि, बेयावथ' नै स्रां स्राङानो दाबो। बेखिनि जायगाखौ मा होनो आं मिथिया, सेरापुन्जियानो होनो ना बेलेगसो होनो। बाबुजों आंजों ससे उथिबाय आरो, बेनिफ्राय नै बाबुखौ आं एसे सिगां सिगां थांनो होग्रोबाय, बाबुआ थांगासिनो दङ। बेनिफ्राय मिस्टारा फैलायासै आरो, जोंल' फैबाय। नै गेजेरखिनियाव बाबुआ थाथ'बाय गिनानै, आरो गोजौ उथिबोलांबावनांगौ। दानिया थांबाय थानोसै बै गोजौसिम। नै बेहाय फैबाय जोङो एसे गोजौआव। नै बिथिंबो मोनसे लामा दङ आरो गोजौआव थांग्रा, बेयो बुहुद गोजौसिन। बेनिफ्राय आं नै बिथिं थांथ'लायला, ओमफ्राय जों दानि नैथिंनो फैदोंमोन, बिसोर बायद'मोना दासो फैबाय आंनि उन उन। बेनिफ्राय आं नै साइडथिंजाय गाखोन होनना सानदों आरो, बे बारा गोजौ नङा। गाखोबाय दानिया, बेहायबो आं गथ'खौ सिगां सिगां गाखोनो होबाय आरो, माने बे गाखोबाय गथ'आ, आं भिडिअ खालामदों नालाय। बेनिफ्राय बेबो गोजौआनो दे, इमान गाहाय नङा। नै बिदि आरो बेहाय माने बोरैबा मोनलायो, आंथ' खाथियावनो थांनो हाया। बाबुआबो गिदो। आरो बै मोनसेया बैनो आरो, आं जे दहाय बुंदोंमोन बे गोजौसिन होननाया। ने माने बियो बुहुत गोजौसिन। आं थांनोनो हायासै, लुगैदोंमोन थांनो, थेवबो थांनाय जायासै आरो बांसिन गोजौना बियो। ओमफ्राय आरो गथ'बो दङ, गियाब्लाथाय नायनो हायोब्ला बिनिफ्राय बुहुत मोजां नुहुरगोन आरो, बैनिफ्रायथ' आरो साबसिन नुहुरगोन, फुरा नुहुरजोबगोन बै गोजौनिफ्राय। आं ओरैनो बे गोजाननिफ्रायनो एसे नाहरबाय लामाखौ। आरो नैबेथिंबो थांबावनि, नैबेथिं फैबाय जोङो, बेबो गोजौ। गिनायबो मोनो बिदि गाखोयोखाय। जा मोजां नुहुरखादों। बेनिफ्राय आरो नैबेथिंबो दंबावोमोन आरो, माने ओरैनो ससे दंमोन नामा, थांलायासै जों बिथिंजाय। लामाखौ जि मोजाङै नुहुरो। थांफिनसै जों दानिया बे गोजौनिफ्राय। बिथिंजायबो दंबावोमोन, थेवबो थांलायला आरो। बिथिंबो गोजौआव लासै दोङो नै। दानिया जोङो डाइरेक्ट शिलंसिम फैनोसै। सेरापुन्जियावथ' जों हटेल मोनासै। आं दा थांनायाव लामाफोराव जेबो भिडिअ खालामनाय जानाय नंला आरो, हजों शिलं मोनैब्ला खालामनाय जासिगोन। दानिया थांबाय थानोसै शिलंसिम डाइरेक्ट। हेल' गुड इभिनिं बयनिसिमबो। दासो मोनफैबाय रुम नागिर नागिर, सेरापुन्जियावथ' मोनासैयानो, शिलंआवसो मोनफैबाय। फैयै फैयै बाबुआ इथिंजाय पपकर्न जागासिनो। 7:30 बाजिबायानो दा, मेंलायबाय गारियाव जिराय जिराय इमान गोजान। फ्रेस जाखांबाय, बेनिफ्राय दासो एसे सान्थि मोनलायदों आरो। गोबाव सम गारियाव जिरायबाय थाबाथ' मोजां मोनाना। दसे बायहेरायाव ओंखारबोदो, साहा लोंनो थांनि र'। जा गुसु हावाथार। दानि जों सुवेटारसो गानलायदोंमोन, ओमफ्राय दा आं खुबोबाय सुवेटारखौ। साहा मोनोना मोना लोंनो थाङो, साहा मोनलोङाबाथाय जाखाथारा जोंना। जों जेराव थादों बेयो आप आरो जागाया, बेनिफ्राय दखान दंसाबो, बुहुत दखानानो दङ बुंजागोन साइड साइडआव। जों जेराव थादों बेखिनि जायगायाव माने बङालि नेपालि मानसिफोर नुसोदों आरो, खासिफोरखौबो नुदों, नाथाय खासिया खम। साहा दखानाव जों हाबफैबाय। मोजां मोजां मिथाइ दंसै दे साहा दखानाव, जानोसो माबैसा जागोनबा। एसे जानाय नायखांबाय आं, गल्लाखौ जि मोजांखा, मोजां ना गल्लायाबो जा मोजांखा, इलाइसि इलाइसि मोदोमलायदो। लोंखांबाय, सायाबो बिराद गोथाव, गल्लायाबो गोथावथार, थरनै मानि जालायलांबाय आं गल्लाखौ। साहा लोंना फैफिनबाय, बिनिफ्राय जों थानाय गेस्ट हाउसखौ आं देखायनोसै। जोंथ' हटेल मोनासै, नै लिलि गेस्ट हाउसावनो थाबाय आरो, बिष्णुपुराव दङ आरो बियो, शिलंनि बिष्णुपुर होननाय जायगायाव। बेनिफ्राय नैबेथिंजाय हाबो, नैबेथिंबो दुखान दंमोन मोजां मोजां, दा बन्द जाबाय। बेनिफ्राय बै रिसिपसनमोन, दानिया थांबाय थादो। जों थानाया माने सेकेन्ड फ्ल'राव थानाय जादों जोङो। नै आब'मोननि रुमखौ फार्स्ट मोनग्रोयो, बेनिफ्राय बै दरजा खुला नुनाया जोंनि।